जे बिजेपियाव जयनिं जाबाय बे जयनिं जाबाय मा जाहोननि थाखाय नोंथाङा दिनै बिजेपियाव जयनिं जाखो? नायनि जे जोंहा बिपिएफनि फाउन्डार जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै आंबो सासेमोन आरो खिन्थु समजों लोगोसे जोंहा बिपिएफआ जि हिसाबै आगान सुरलांनांगौमोन बे हिसाबै बिपिएफखौ हिसाबै जों हालाङाखिसै। जि एडाप्टेसन नांगौ पलिसिफोरनि सायाव जि मोनसे एडाप्टेसन नांगौ समजों लोगोसे बेखौ बिपिएफआ मावनो हायाखिसै। आरो दिनै बिजेपि सरकार फैनायनि उनाव गोबां मोनसे चेन्जेस लाबोदों गासै पलिसि मेटार्सनि खेथ्रआवहाय। इडुकेसनावबो दिनै सोलायनाय फैसिगोन, दिनै हेल्थ सेक्टराव सोलायनाय फैसिगोन, इन्सुरेन्स बेस्ड हेल्थ सिस्टेम जागोन। बेफोर खेथ्रआव जोंना काउन्सिल हिसाबै एसे थालांदों आरो बेफोरखौ जोङो पार्टिनि मजियाव जेब्ला सानलायनो थाङो बेफोर खुनु मोनसे सिरियास खोथाखौ जोंहा सावरायनाय जाया। एसडिजि गलनि सोमोन्दै सावरायनाय जाया। सास्टेनेबल डेभेलपमेन्ट गलानो जाहैबाय दिनैनि गासै गभर्नमेन्टनि सारा बिश्वनि बेसेबां गभर्नमेन्ट दङ बेसेबां राष्ट्र दङ बे एसडिजि गलानो जाहैबाय मेन इस्यु आरो बे टारगेटखौ जों होसोगासिनो दङ। खिन्थु जोंहा दिनै बिटिसिआव मिनिमाम फुड सिकिउरिटि आइननि गेजेरजों जोङो गोरिब दुखियानो जोङो माइरं होनांगौ, जानाय होनांगौ, बेखौबो जोङो मोजाङै राननानै होनो हायाखै। बे हिसाबै जोंहा मिनिमाम दिनै इलेक्ट्रिसिटि कमप्लिट जानांगौ, दिनै माखासे जिल्लायाव थालांबावबाय। दिनै काउन्सिल हिसाबै लेन्डआ जाहैबाय मेन इस्यु। लेन्ड एलिनेसना गोदो लेन्डनि खोथा लानानै बर'लेण्ड बिनानै दावराव खालामदों, खिन्थु दिनै जेब्ला जोङो लेन्डआ मोनसे इन्ट्रास्टेड साबजेक्ट जाबाय जों मावना लानो रोङाखिसै। बेनिखायनो बेयो आं रावखौबो ब्लेम होनो नागिराखै, खिन्थु पार्टि हिसाबै जों समजों जों खारनो हायाखिसै आरो मोनसे अभियोग जेनेबा नोंथांमोनाबो खोथाया जाहैबाय दिनै बेलेग बुस्थु। मोनसे हारिजों दाजानाय बे मोनसे जानो हाया। ओरैबायदि मोनसे जायगा गैया प्रिथिबियाव जेरावनाखि मोनसे हारियाल' दं, मोनसे धोरोमाल' दं, मोनसे कालसाराल' सोलियो होननानै आरो पलिटिक्सआ जाहैबाय बेलेग बुस्थु। बेयाव गासै इरेसपेक्टिभ अफ कास्ट एन्ड क्रिड जोङो गणतन्त्रआव दं आरो गणतन्त्रआव जाहैबाय नाम्बार गेम्स बे आरो दिनै बर'आ अनलि 30% इन बिटिसि एरिया। जोंनो इलेक्सनाव देरहानो थाखाय नोंनो मा नांगौ? नोंथ' मेजरिटि जानांगोन। नोंनि हिस्ट'रिकेल बेकग्राउन्डआवथ' नोंनो जास्टिफिकेसन नङा जे नोङो सासन खालामनो मोननांगोन। नोंनो रायजोआ नोंखौ सायख'नांगोन। अब्ला मेजरिटिया जायगा सायख'गोन बिसोरना सरकार दागोन। डास्टबिनाव थांगोन होनना बुंदोंमोन बिजेपि जयेन जानायनि उनाव। बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो लुबैयो? डास्टबिनावथ' थांनाय थाङैखौथ' आंथ' बुंनो हाला, खिन्थु थांनाय थाङैया नैबे 15 तारिखनि उनाव मिथिसिगोन डास्टबिनाव सोर थाङो सोर थाङा आरो रायजोआसो दोनगोन। आं थांनो होनोबो थांनाय नङा, आं गोसो गैयाबो मालाबा थांनांनोबो जानो हागौ बे आरो दाथ' डास्टबिननिफ्राय आरो रिसाइकेलबो जाबावो ना, डास्टबिननिफ्राय डास्टनिफ्राय दा एनार्जिबो बाहायो। बेनिखायनो डास्टबिनाथ' रिसाइक्लिं खालामनानैबो आरो गोबां खामानि बाहायजायो, हासार जायो। नैबे समाव जे माने करापसन बिटिसिआव जे करापसन खालामदों होननानै बेथ' गोदान बुस्थु नङा, जों बयबो मिथिगौ। सिम्पोल खोथा, जों बयबो मिथिगौ आरो खारन जोंहा बिटिसिआव मोनसे स्ट्रं मोनसे फाइनान्स रुल्स गैया। जोंहा सोरबा अफिसार सासेयानो 10 बोसोर 15 बोसोर थाबाय, बिसोर गुबुन खोथा जेबो सोलोंदेराखिसै। दिनै FRBM रुल्सनि खोथा दङ, दा जोंहा फाइल एप्रुभेलखौनो FRBM रुल्सखौ माबा खालामनाय जाया बे आरो बेनिखायनो काउन्सिला जाहैबाय स्टेट उइदिन ए स्टेट। काउन्सिल हारसिङै सालायनो हाया आरो जोङो फाइनान्सआ जोंनो इन्ट्रास्टेड साबजेक्ट नङा। आरो जोङो रेभिनिउ कालेक्सन खालामनानै जोङो खरसबो खालामनो हानाय काउन्सिलाव अधिकार गैया। बेखौ जोङो एप्रिप्रिएसन बिलनि गेजेरजोंसो जोङो बाहायनायनि क्षमताखौ मोनो। नैबे समाव इउपिपिएलआबो मोनसे सोलायनायनि थाखाय मोनसे ढौ लाबोनायखौ जों नुबाय थादों। गमामायैनो जुदि इउपिपिएलआ सरकार दायोबा बेयाव नोंथांनि बुंनांगौआ मा? दाथ' बुंनांगौ जेबो गैया, जे रायजोआ जायखौ सायख'गोन दा बुंनांगौ जेबो गैया। बेखौनो जोङो नाजावगोन। सोरबा आं नाजावैनि खोथा गैया। गणतन्त्रआ जाहैबाय नाजावनोबो हानांगोन, बिसोर आरो गणतन्त्र। आरो जेब्लासिम जोङो नाजावनो हाया रायजोनि अपिनियनखौ, रायजोनि मेन्डेटखौ, अब्लाथ' बे गणतन्त्रिकनि माइन्डनि मानसिबो नङा। बेनो नाजावनो हानांगोन। जोंथ' प्रस्तुत, रायजोआ जि भार्डिक्टखौ होगोन, जि मेन्डेटखौ होगोन 15 डिसेम्बराव, बेखौनो जों नाजावगोन। बिजेपिखौ होयोबाथ' मोजां, वेल एन्ड गुड। इउपिपिएलआबो जुदि फैयोबा वेल एन्ड गुड, बुंनांगौ जेबो गैया बे आरो बे रायजोनि खोथा। माबादि मानसिखौ सायख'गोन रायजोआनो दायि जागोन। जे नोंथाङा जे 15 बोसोर जे एमएलए जाबाय, एमएलए जाबोनायनि गेजेरावबो दिनैसिम जे नोंथांनि एरियायाव दैनि समस्या जोबनो थाङाखै, बेनि सायाव नोंथाङा मा बुङो? दैनि समस्याया सारा वर्ल्डआवनो दङ।
जेब्ला जोङो काउन्सिल दाजेनदोंमोन आंनि समस्तियाव लोंनाय दै गैयामोन आंनि गामियाव लोंनाय दै गैयामोन दाथ' जोंहा मरलेस रानिं वाटार जाजोब्बाय कम्पेरेटिभलि माच बेटार अल द हेबिटेसन कभार्ड ओमफ्राय दाथ' आरो जल जीवन फैबावबाय आरो मेक्सिमाम लोंनाय दैखौ आं फान्डिंखौ जेनेबा मेला बाजार गैफेरामोन आंनि समाव जाबाय बगाजुलि बादियावहाय 19था जों खुरना होबाय आंगारकाटायाव खुरना होबाय आरो दिनै दै गैयैनि खारना जाहैबाय जायखौ जों पेरेनियेल रिभार होनना बुंदों बिटिसि ओनसोलावथ' बुंनो थाङोबा पेरेनियेल रिभारानो जोबलांसै दा नोङो जुदि सारफेस वाटारानो जुदि गैयाब्ला बेनिखायनो बे एवारनेसखौ लाबोनांगोन आरो दै गैयैनि थाखाय आंल' दायि नङा जों बयबो दायि आरो 20% हारभेस्ट खालामनांगौ रेन वाटारनिफ्राय दा काउन्सिलाव हारभेस्ट खालामाखै 20% एनार्जिखौ जोङो कनभेनसनेल एनार्जि रिनिउएबल एनार्जि सलारनिफ्राय लानांगौ बिटिसिआ बेखौ मावनो हादोंना हायाखै बे आरो नैबे समाव मोनसे सोंथि सोंनो लुबैदों दे नोंथाङा सासे जाबाय दा बिथाङा जोबदान जानायनि उनाव नोंथाङा बर' हारिनि थाखाय मा खामानि मावलांगोन होनना सानो जोङो जि मावबोदों बेखौ मावलांबाय थागोन नङा नङा आरो बिसोरखौ जों बर' हारसानि गेजेरावथ' बासिनाय नङा खारन दिनै जों हाजार जुजिबाबो जों बर'खौ जोङो लेभेलखौ बोखारनो हायाखैमोन खारन बिथांमोनाबो न्याय मोनाखै दा दिनै जेनेबा बिजेपि हाबनायजों लोगोसे बे बर'आ गैला आंथ' बर'निसो भट मोनो जोंना आंनि समावसो जाहैबाय टटेल जेनेबा 45,000 आं मोनो 15,000 भट सब समय इउपिपिएल नामा सोलायबाय थायो मालाबा पिडिएफ जायो मालाबा इउपिपिएल बिथांमोना आंनिख्रुइ बांसिन मोनो खिन्थु बिथांमोनाथ' बर'निल' भट लाना देरहानो हानाय नङा बेयावथ' नाम्बार गेम्स ना डेम'क्रेसि नाम्बार गेम्स बेथ' इमसनजों सोलिया रेसनेलिजमजों सोलिगोन बियो 27 जानुवारियाव एबसु आरो एनडिपिनि दैदेननायाव मोनसे सान्थि सक्ति जालांबाय बे सक्तिनि सायाव नोंथाङा माबोरै बे सक्तिया 100% सापर्ट दङ आंबो थांफादोंमोन आरो जोंथ' सिगनेटारि नङा आरो बेयावहाय अलरेडि सार्कुलेट खालामखादों आंनावबो कपिया दङ एकर्डनि सिगां बे समाव प्रेस स्टेटमेन्ट होदोंमोन बयबो बिराद मोजां सक्ति जादों होननानै उनावथ' मा जाखो आं मिथिला ना फरायस्लिंदोंसोमोन नामा मोजां सक्ति जोंनाव बिटिसि एकर्डनि जेबो गैया बिटिआर एकर्डनि गेजेरजों दा मेडिकेल कलेज मोननो थांगासिनो दं बाथौ मोनसे अनुस्थान गिदिर मोनसे अनुस्थान गायसननो थांगासिनो दं जों हाखौ नागिरखा मोनखाबायबो बे हिसाबै भेटेनारि कलेज जोंहाथ' उल्लेख खालामनांगौ उनाव मेजर दिन्थिनांगौ गोनां बिटि सक्तियाव मोनसेबो गैया बिएससियावबो मोनसेबो गैया दा बिटिआर गेजेरजोंसो तामुलपुरा मोननो थांगासिनो दं बेयाव माथो गाज्रि जादों बेयावलाय गोबां बर'नि इन्टेलेक्सुयेलफोरा बे सक्तिखौ जेबो गैया होननानै बुंदों इन्टेलेक्सुयेल फरायदोंना फरायाखै आं मिथिया बर'नि गेजेराव सोर इन्टेलेक्सुयेल आं बेखौ मिथिया खिन्थु प्रेक्टिकेलि आं मिथिगौ जे जोंनावहाय बिटिसिजों जेरै क'क्राझाराव जादोंबा बिटिआरनि गेजेरजों आदार देन क'क्राझार मोनथाम डिस्ट्रिक्टआव जागोन बर'मायाव जुदि मेडिकेल माबा जानो थांनायाव इउनिभार्सिटि जानो थांनायाव मा गाज्रि जाखो नंगौना नङा क'क्राझाराव इउनिभार्सिटियाव जानायजोंथ' लेक्सार मारिबा आं भट मोननाय नङा क'क्राझार मेडिकेल कलेज लेक्सार मारिबा आं भट मोननाय नङा CIT लेक्सार मारिबा आं भट मोननाय नङा आंनो नांगौ लामा थाबायनो गैया डिस्ट्रिक्टआव थांनो दालाङानो गैया दिनै 17 इयार्सआव नंगौ नङा डिस्ट्रिक्टखौ मानो बोखावदोंमोन मोनब्रै डिस्ट्रिक्टखौ नामाव बोखावबाय मोनब्रै ओमफ्राय ज' खालामफिननानै क'क्राझारनिफ्राय मोनसे डिस्ट्रिक्टनिफ्राय सालायबाय सासे प्रिन्सिपाल सेक्रेटारिया 39 डिपार्टमेन्ट सालायनो हायो ना हाया नोंसोरनो बुंदो नंगौ नङा बे तामुलपुर समस्तियाव प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिटिसिआ लास्ट 17 इयार्सआव फैफेराखै सासेबो बेनिखायनो प्रेजेन्स अफ एडमिनिस्ट्रेसन इज निल इन बिटिसिनि बे तामुलपुर साब डिभिजन सिङाव आरो आंनि खबा बिसो आरो बुंनांगौआ